थांनाय बारावथ' बिदिनो खेबसे खालामखाबायानो गावनि जबानमोन गावथ' नङा होनना बुंनो हाया दिनैनि दिनाव जे टिकेटआ बिजेपियानो गेलेगोन आदा जोङो केन्डिडेट होआ नोंथाङानो थांगोन बेथ' 100% साखि दं बिजेपिनाव बिधबा गैया नामा बिजेपिनाव बिबा बिसद गैया नामा माने सेटिसफेक्सन नङा होनना बुंदों बाथ्राया बेसेबां सैथो सब सिम्पोल खोथा बिथाङा जाहैबाय गोजौ ओरैनो दावबायगासिनो दङ बे प्रकृतते माने ग्राउन्ड लेभेलाव मा जादों कनसेप्टआ क्लियार नङा आरो नाजायाखैबो आरो मोनसे टिम बानायनांगौ आंनि मोजां साजेसना जाहैबाय टिम बानायनांगौ आरो मोनसे जिनिसखौ नाय जायआ मेक्सिमाम माने इउपिपिएलनि पिसिडिरामथ' सिगां बिथांमोना जाहैबाय जे बिपिएफजों गाज्रि मोनलायनानै थांनाय आरो खायफा सिगां बिसिटिसिनि चेयारमेनमोन सोरबा न' लुदोंमोन आदा लुनानै एसे हमजानायाव थांदों बिदिबो दं आरो बेनिखायनोथ' बे मनामालिनाव थाखागोन आरो बिथांमोना जाहैबाय जिखुनु प्रकारै जे बिजेपिनि वार्कारखौ डिप्राइभ खालामनाय दा दिनै अरुण'दय स्किम मानो दिनैसिम इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै खालामनो हायैनि जाहैबाय इनडिसिसनासोनो डिसिसन जाना दं इउपिपिएलनि दा बेनिखायनो दिनै डिसिफ्रा इन्टारफेयर खालामजानांगौ जाहैबाय दा हियारिं खालामै दासो सोसननो नागिरदों खिन्थु आसामनाथ' दिनै नोङो अलमस्ट 6 मान्थस जाबाय प्रत्येक मासनि 10 तारिखावहाय 1000 करि मोनो बेनिखायनो आं बुंदों जे बिजेपिनाव बिधबा गैया नामा बिजेपिनाव बिबा बिसद गैया नामा आरो जोंथ' जि लिस्ट खालामदों बिजेपि बिपिएफनि खोथा गैया आं दिनै 10 बोसोर एमएलए 6 बोसोर आं इएम आंथ' एजिपि अफिसबो लुना होदों आंथ' दिनै बिपिएफआव थानाय समावबो दिनैनि दिनाव समानै नायजोबदोंमोन जोंथ' बिदि डिफारेन्स लाखिया जों देरहाखांनायनि उनाव जाहैबाय जों समस्तिनि एमएलए आङो बिपिएफनि बा बिजेपिनि एमएलए नङा आरो होमब्लासो नोङो मानसिफोरखौ बोनलांनो हागोन ना नों मानसिफोरखौ जामहोनो नागिरदों आरो माने पलिटिक्सआव नोङो बारायनांगोन दा बिनि मानसिफ्रा जाहैबाय बे जिनिसखौ नायनो रोङा आरो गावबो बे जिनिसखौ इन्टारप्रेट खालामनो हायाखै आरो मानसिखौनो रावखौबो दायित्वखौनो होआखै प्रमद बर'नि समाव कमिसन राजा हाग्रामा महिलानिख्रुइ बांसिन सोलिदों होननानै एलिगेसन्सफोराव फैबाय थादों बेथ' आरो जोंबो खोनानाय खोथा आंथ' जेनेबा कन्ट्रेक्ट सन्ट्रेक्टबो मावा खिन्थु मानसिफ्रा बुङो आरो जे फुराना जि माबाफोर बिलफोर दङ बेखौ जेनेबा लादों बेसेबांसो पार्सेन्ट लादों आं मा बुंबावनो जोंना रिसिप्टथ' होआ ना खिन्थु दिनैनि दिनाव अनेकआ बुंगोन आरो बेबादिनो मोनसे रिपर्टबो बानायना दोननाय दं समाव हगारगोन होनना बुंदों आरो बिथांमोना खिन्थु गोबां मानसिया बुंदों 15-16नि जिथु बखिया फैसाफोर आरो साप्लाइनि बेलायाव माखासे एलिगेसन्स फैदों बेथ' दङ बेथ' आरो तथ्यफोरबो दं बेफोरो एलिगेसनफोर दं आरो दिनै बुंदों थिग আছে गावना एलिगेसन गैया इउपिपिएलनि समाव एलिगेसन जेनेबा बिराद मोजां साफा मावबाय खिन्थु हाग्रामा महिलानि समावथ' बुंदोंमोन ना बिराद एलिगेसन दङ 2000 बेसेबां क्र'रनि घटना दं सासेबो जेलावनो थाङाखै माथो दाबो गावजों सासे सोरखौ हरजोबनो हायोबाबोथ' उइथ एभिडेन्स जुदि मोनसे कनभिक्ट खालामनो हायोमोनबा होमबाथ' मोनसे प्रमान थागौमोन दा हाग्रामानि महिलायावबो जेनेबा प्रमानानो गैला दा मावनो हानाय पर्यायबो गैला दा जिहेतु सार नैबे फैबाय थानाय आंथ' दिनैनि दिनावबो बिजेपि जेब्लासिम आङो गुबुन लामा लाया आं बिजेपि बिदिनो आंथ' बिजेपिनि टिकेट बिखागोन आरो दिनै बिजेपिया जुदि टिकेट होआबाबो जे जों इउपिपिएलआव जे होआ बे खासथां आरो बिजेपिनि वार्कारा बिजेपिनि साफा सानै थांनो हागौ बे आलादा खोथा बिसोरा जाहैबाय माखासे दङ बिसोरो जेनेबा उपाय गैया जेनेबा एमसिएलएफ्राथ' उपाय गैया खिन्थु बाद बाखि रायजोफ्रा दिनैनि दिनाव माने इउपिपिएलआव थाङा आरो भुलावबो दा प्रमद बर' बिथाङा दं होननानै खोनाबाय थादों बाथ्राया बेसेबां सैथो बिथाङाथ' बुंदों आंखौथ' बुंदोंमोन जागोन होननानै जिखुनु बिथांनिफ्राय जिखुनु मोनसे नोङो स्टा खोथा मालाबा मोनखाया आरो बिथाङा मालाबा स्टा खोथाबो होखाया आरो गेजेराव दोन सर' आरो बिदिनो जोंहा बेफोरखौ बिनानै नेबाय थानो सम गैया आरो बाय गावबागाव जोंथ' इलेक्सन गेलेग्राखा नङा जोंथ' खेथियानो इलेक्सन नङा नोंथांनि पलिटिकेल केरियारखौ बिथाङा बहाबा नङा बहाबा डिस्ट्रय खालामनो नागिरदों नामा थांनाय बारावथ' बिदिनो खेबसे खालामखाबायानो गावनि जबानमोन गावथ' नङा होनना बुंनो हाया दिनैनि दिनाव जे टिकेटआ बिजेपियानो गेलेगोन आदा जोङो केन्डिडेट होआ नोंथाङानो थांगोन बेथ' 100% साखि दं मानसि जायनि न'आव थांनानै दलिल खालामगोन होनदों बे मानसियाबो दङ आरो बे खोथाखौ जों स्पस्ट हिसाबै जोंहा सिएमनोबो बुंदों बेनिखायनो खेबनैसिमाव जुदि जबान लाखियाबा थार्ड टाइमावथ' बे लाखिखाया नङा बिना मा नेबाय थानो बिना आलदा जोंना आलदा जों फिल्डआव नायगोन जेनै बिथाङा जुदि देरहायोबा आं गुरु मानिगोन नङा खिन्थु जोंहाथ' जुजिखानांगोन आंथ' दिनै बिजेपिनि जाया जे एक्टिभ मेम्बार 50,000खौथ' आङो लाखिनांगोन बिजेपि नेतृत्वआ जुदि पार्टित्व होआबा जोंखौ इउपिपिएलआवबो होनो होननानै बिसोर अर्डार होनो हाया बे जोंनि खोथा जों जेरावखि डिसिसन लाया आरो बे आरो खोथा दिनैनि दिनाव
आंथ' जिखुनु इन्डिपेन्डेन्ट आंथ' जेनेबा दिनैनाव गेलेखागोन आंनि दिनैनि दिनाव गेलेनाया स्ट्राखा आरो आंथ' जों जिरायनानै थानो हाया आंहा दिनै आंखौ निर्भर खालामनानै बहुद फेमिलि सोलिनानै दङ आंथ' लास्टसिम जुजिनांगोन आरो रायजोआ जुदि नाजावाखै बे आलादा खोथा होमबासो आं जिरायनायनि मोनसे सुबिदाखौ मोनगोन आरो उइथ पिस अफ माइन्ड आं जिरायना थागोन आरो खिन्थु दिनैनि दिनाव जेनेबा नोंथांमोना मिथिगोन जेनेबा प्रत्येक बुथ कमिटिनि जितु वार्कारफोर दङ आं दिनैनि दिनाव बुथ कमिटिखौ लिंहरनानै आं कनफारेन्स खुंनो हायो साननैनि दिनावनो नोंथाङा सासे सिएम थाखाय बेसेबां एक्सेप्टेबल बिथ' गावसो मिथिगौ खिन्थु बिथाङाथ' खोथा लाखियानो बिथांनि नेचार बादि मोनदों आरो आरो इन्टिग्रिटि बिसोरनि बेक्तिगत खोथा आं बेखौ बारा बुंला आरो बिथांनि खोथासै बियो कारण बयहाबो मोनसे कर्मनि सायाव आरो बेनिखायनो सम आरो माबा सफैयो बयनिबो गेजेरावबो बेनिखायनो समासो बुंसिगोन आरो गोबां बिथांमोनासो बुंगोन खिन्थु आंथ' ओंखारगोनबो होनना बुङाखै आरो आङो फोथायखाया आं बुंदों जुदि आंखौ जुदि जइन खालामनांगौबा फर्मेलि बुं मोनसे लाइजाम हर आरो सानसेनो जइन खालामनानै सानसेनो डिक्लार हो होमबासो जइन खालामगोन होनना बुंखादों कारन जइन खालामहोखांबा उनावबो होखाला आं मिथिगौ आरो बिसोरमोना जाहैबाय खोथा लाखियानो बिथांमोननि ट्रेडमार्क माने बिथाङा खोथा खिन्थु बिनिखायनोथ' हाग्रामा महिलारिया मा नाम दोन्दों बेखौलाय जोंथ' मिथियामोन आंथ' दुगा खालामदोंमोन जे प्रमद बर'आ बिदि नङा तामुलपुर समाव जे जों गौरव खालाम तामुलपुरनिफ्राय जोङो चिफ मोन्दों मानो भट होआ होनो थांनाय बाराव जोङो ओंखाम थोंखाम जाहोनानै बिजेपिनि मानसिखौ बुरखायनानै भट होदों नावकाटायाव ओंखाम खाना बसायनांदों फुब गुवाबारियाव खाना बसायनांदों स्वयं थांनाय बारनि एमएलए बिथाङा थाखा फैसा गैया होननानै आंनि न'आव 9टा बाजियाव फैदों आं जा हायो हेफाजाब होदों थाखा फैसायै आरो जोंथ' आरो प्रमद बर'निफ्राय बा इउपिपिएलनिफ्राय गारि थाव सोनानैथ' जों थांनाय बाराव गिदिङाखै जोंहा बिजेपिया जा कनसार्न गैया जों देरहाहोनांगौ आरो जोंखौ मावल' होनना बुंदों जोंहाथ' बिजेपिनिफ्राय खामानि मावल' होनना बुङो खिन्थु गारि गुरानि थावखौथ' जों मिथिखाया बाजेटआ बेसेबांमोन जोङो मिथिया खिन्थु 1 लिटार थावबो सोआखै 1 थाखाबो लायाखै खिन्थु जा दं आंनिफ्राय आं हरनाय जाहैदों प्रमद बर'नि आरो बिजेपियाथ' दिनैहाय टिम मोनसे बानायबाय थादों प्रमद बर'ल' खोथा नङा हाग्रामा महिलारियाबो टिमाव फैगोन कारन बिजेपि आरो हेमन्त बिश्व शर्मा गैयाबाबो 15 बोसोरथ' सिएम जानांगोन ना होमबासोना तरुन गगैनि गोजौआव थांगोन बियो आरो प्रमद बर'आबो जुदि इसिबां गिदिर गिदिर खोथा बुंनानै जुदि बोसोरबाल' थायोब्लाथ' जानाय नङा मिनिमाम बिनि दिनैनि सासनाव 17 बोसोरनि बारा बियो बिटिसिआव थानांगोन होमबासोना हिर' होननानै बुंगोन थागोन ना थाया नोंथां बिदिबा थाया दिनै बादिबा थाया आरो पलिटिक्सआ जाहैबाय इन्टिग्रिटि नांगौ दिनैनि दिनाव 24 आवार जब नोङो जुदि खोथा लाखिनो हायाबा दाहो नोंनिफ्राय जों खोथाबो लुबैयाखै माखासे समाव बिसायख'थि समाव बिथां लाखिनो माबाफोर जाहोन थारमोन खोथा लाखिनो हानाय नङा रायजोआबो मिथिगौ माखौ लाखिनो हायो माखौ लाखिनो हाया दिनैनि दिनाव जेनेबा बिटिआर रेकर्डआव नोंथांमोना फरायदोंना फरायाखै जोंथ' फरायदों दिनै बुङो जे जों आं लायबिलिटि 2000 होनांगौ आरो नोङो बिटिसिनि बे एस्टाब्लिशमेन्टनि सायावनो बिटिआर नों होखानांगोन बिएससिनि एस्टाब्लिशमेन्ट जि इनफ्रास्ट्राक्चार बिनि सायावनो बिटिसि जादों बिटिसिआ बुंदों बै लायबिलिटि लाया होननानै आरो नोङो बे बिटिसि माने बिएससिनि नोङो सेरावनो जिरायनानै दङ नों होआबागौगोन अथ'स' नोङो बिटिसिनि सायावनो नों जिरायनानै दङ बे सेरावनो जिरायनानै दङ बे एसेम्ब्लियावनो नोङो कनफारेन्स माबा खुंदों एसेम्ब्लि खुंदों बिनि लायबिलिटि नों लाखानांगोन कारन हाकिमासो लोरिदों हुकुमाथ' लोरियाखै नङाना नंगौ नङा बेनिखायनो बेथ' बुंबाय थानायनि खोथा गैया दा नोङो लायबिलिटि दङ नों बिटिसिआव नोंहा रेभिनिउ जेनेरेट खालामनो थाखाय बिटिसिआ निजा बबेया इनकामा बेसेबां दं 90 crore नोंनो दरमा होनो थाखाय बोसोराव 1400 crore नांगौ अबेनिफ्राय फैदों दिनै नोङो हाजार बुंब्लाबो बिटिसिआव जाहैबाय नोङो रेभिनिउ शेयारनि फर्मुलायाव फाइनालाइज जायाखै बिटिसिआ जाहैबाय मोनसे स्टेट नङा बे जाहैबाय स्टेट उइदिन ए स्टेट बेयावहाय नोंहा सेपारेट एकाउन्ट थानो हाया देयर उइल बि अनलि वान कनसलिडेटेड एकाउन्ट नोंनि बिटिसिनि खालामनाय रेभिनिउआवबो नोङो बै कनसलिडेटेड एकाउन्टआवसो हरनांगौ हिसाब मथे नों बिटिसिआव दोनबावनो हाया आरो कारन बेखौ खरस खालामनायनि अधिकारा आसामनि एसेम्ब्लियासो खालामगोन मा बिलजों खालामगोन एप्रप्रिएसन बिलजों नोङो खरस खालामनायनि अधिकार दङ दा बिटिसि समाव 50 crore ट्रान्सपर्टनि कालेक्सन खालामना दोन्दोंमोन खालामना दोननो हागौ खरस खालामनायनि अधिकारा नोङो होनो हाया बिटिसिआ कारन बे एप्रप्रिएसन बिल नांगोन नोंनो बे आरो आवगोलाव हैनो हायोमोन नामा बिटिसिआ एखेयानो दङ रुलाबो दं नोङो जुदि संबिधानाव स्पष्ट दङ लिरनाय दङ लुगोन बाजेटआ जाहैबाय जास्ट मोनसे एस्टिमेट आरो बेसेबां खरस फैनो हागौ बेसेबां फैसा फैनो हागौ बिदिनो एक्सुवेल एक्सपेन्डिचार आलादा जाहैयो आरो बाजेट खालामबाय ओमफ्राय एक्सुवेल एक्सपेन्डिचार बे आरो
नोङो फैसा जमा जाबाय खरस खालामनो बाजेटआ जाहैबाय नोंनि एस्टिमेटसो खालामदों नोंनो खरस खालामनायनि अधिकार आरो मोनसे बिल लाबोनांगौ बे एप्रिसिएसन बिल आरो बे आरो जिहेतु नों दा बे जाहैबाय आं बुंदों बेखौनो आसाम गभर्नमेन्टआबो क्लियार होगासिनो दं आरो जे जों मालाबा सानो बे बड'लेण्डखौनो जोङो स्टेट फानफ्लाङो आरो खिन्थु बड'लेण्डआथ' स्टेट नङा काउन्सिल बेनिखायनो जोङो काउन्सिलनि लिमिटेसनाव थानानैनो जेनेबा माखासे मावलाङो थांनाय बाराव जोङो बिटिसिआव एसे जबरदस्ति खालामदों माखौबा जेनेबा फरेस्ट रेभिनिउखौ जों सेपारेटलि दोनदों रेभिनिउ जेनेबा लेन्ड रेभिनिउखौ जों सेपारेटलि जों खरस खालामदों अके थांनाय बाराव गभर्नमेन्टआ जेनेबा बुरजाफोरामोन एलायन्समोन हमाखैमोन बे बाराव जेनेबा खिन्थु एलायन्सब्लाबो बे जिनिसखौथ' मावना लानो हायाखिसै ना दा उइकनेसा सोरनि अब्ला हाग्रामा महिलारि वाज माच स्ट्रंगार बे कनसलिडेटेड खालामना लादों बे पावारखौ बियो नङा रेभिनिउ शेयारिं खेथ्रआव समस्या गैयामोन दिनै गासिबो फ्लेगशिप स्किम नेशनेल हेल्थ मिशन बिटिसिआथ' दिनै मावनाय नङा एमडिआसो अथराइज खारन बिटिसिनि काउन्सिला थिबाबो रेसपन्सिबल नङा बिनि थाखाय एसेम्ब्लियाव जाया सोर होनांगोन एसेम्ब्लियाव मन्थ्रियासो नोङो रेसपन्सिबल दङ एसेम्ब्लियाव नों हिसाब होनांगोन एनएचएमनि पलिसि जादोंना जायाखै होननानै बेखौसो हमगोन जायखौ नों हमनो हाया बेयावनोथ' पावाराव थाङा नङाना बेनिखायनो बिटिसि इज ए काउन्सिल बिदिनो काउन्सिल बादि मावलांनांगोन आरो खालामनांगौबा मा होनो जाहैबाय माखासे जिनिसखौ जोङो चेन्जेस लाबोनांगोन जेनेबा 125 एमेन्डमेन्ट्सनि खोथा दं आरो बेखौ गभर्नमेन्टआ लाबोखाबाय बे समाव जोंबो रिप्रेजेन्टेसन खालामदोंमोन 125 एमेन्डमेन्टनि बिथोराव जाहैबाय नोङो 3 टायार काउन्सिलनि खोथा फैदोंमोन आरो बेहाय जेनेबा नोंनो पन्सायत थाथारनांगोन पन्सायत नोङो ग्राम सभा थानांगोन आरो ग्राम सभाया इलेक्टेड बडि जानांगोन दिनै जोङो काउन्सिलखौ जोङो समाल'सना खालामदों हाग्रा महिलाखौ बिसिडिसि आरो बिसिडिसि चेयारमेना जाहैबाय इलेक्टेड नङा बेनिखायनो जायहा बेखौ पार्टिदों एमसिएलए इएमनिसो रेसपन्सिबल बियो इएमखौ सन्थुस खालामनो हाबानोथ' जाबाय ना रायजोनिथ' बिहा दायित्व' गैया बेनिखायनो बुंदोंमोन इलेक्सन जोबग्रोमोना 1 मासनि उनावनो जोङो बिसिडिसिखौ इलेक्सन फाथिगोन होननानै आरो दा हागोन नामा फाथिनो दा गैलायबाथ' जेनजोबगोन गासिबो